हामबाय media takuk sono जों दिनै नरम मारिं मानि हिंगा अबसे जों फाइनाय 18 तारिख दिल्ली अभियान नतयै कासे बाइक बा स्कुटी रैली खायनान थां दंगो तान हिमालय आंगरो साना मुचुमका अबसे जे बुबाग्रा नि नेतृत्वे बुबाग्रा नि बिसिंतै तिब्रा मथा नि बुरै बदल जों ति WF इंगिनाय अबनो कासे इतिहास नि आं संना हाओ मबो लाइबमावो तंग्रोगनाय ताम हिमगमले कुनु संगठन फानो कुनु राजनैतिक बदल फानो बुरिरक स्कुटी बा बाइक रैली खलायाको ताबुंनो फार्स्ट जों बुरै मथा सेंट्रल कमिटी नि उद्योगे जों बाइक रैली बा स्कुटी रैली खायनानि थां दंगो अबं हंगाय जों सारा त्रिपुरा न तैया जस्ट जों अब खुमुलुं न बेस खलायनाय जों रैली खलायनाय बिसो खलायमान बा बिसो बरक बांगिया जों अब नायनान थांलिया अबनो पुइलाबा जों खुमुलुं न बेस खाय न खलायनाय अबनि परे जों ते वानसुकनाय एवं वानसुक गतंगो जों डिस्ट्रिक्ट वाइज दिल्ली अभियान सिमि तैया जों तेबो एजेंडा कताल टिखलायै आंदोलन खलायना थांतानि जों अब खायबो जों बाइक रैली स्कुटी रैली डिस्ट्रिक्ट वाइज बो खलायनाय अब जों सक्सेस खलायनानि बागैनाय बसुगांनि दिल्ली अभियान तैनाय जों सक्सेस खलायनानि बागै चेष्टा खलायनाय जों बुरै बदल उंगैनाय ताम हिमालय जों नंखर फायके बुरै रक उंगैनाय बुबाग्रानि जे ग्रेटर त्रिपुरा लैंड न जों सक्सेस खलायनानि ग्रेटर त्रिपुरा लैंड मानन नांनाय हिनिनो जों बुरै रकबो नंखर फायलायजाक खातानि खाजा बा बुखा जतन खाकुफुर खायनो बसुगांनि 18 तारिख न नासिं तंलायो जों 18 तारिख जों सक्सेस खलायना हिनिनाय स्कुटी बा बाइक रैलीबो जों खलायलायो एरिया तोय को गाना गिनी तो तंनाय न ताकारजल जंपुजल रक तो तंनाय न खुमुलुं तो तंनाय न बेलबारी खुमुलुं आबरक तंनाय हायपनो आनि आं अरक बंनारगो मानदाय सिमनारक बा सारा त्रिपुरानि बुरै रक जदि नरक अरव मुचुंखांका हंगाय नरक फायका हंगाय बेलायना हामनाय जत्त बुरै रक अर मानजांनान बागै आं कबगो फायदि चिनो अ बाइक रैली बा स्कुटी रैली खलायना थांतानि नरगो फायो अर मानजा हंगाय बुबाग्रानि ग्रेटर त्रिपुरा लैंड ताय थानचानि मारि बुबाग्रानि जे नायमुं बुबाग्रानि जे सानमुं अबनो जों फायदि जुबा जुरि लायानो हिनाय फायका हंगाय बेलायना जानाय जतन फायबायदि हिने बंथानिबो कबंनार हक मागना बोलते जों सेंट्रल कमिटी हयते किचे मिचात जों रोनाय न हायपनो बखा गोनां रक हंगाय तो दाय फायनाय न थक स्कुटी को खुलुंखाय दाय फायनाय हिन सालायो बाक्सा हंगाय खरकसा खरकजु दाय फाया हंगाय बा जों आबो मा खलायनाय मायांनाय चलारगो जों बुरै रंना आरो जों थांगो चलारंनि आरो जों थांगो बुरै रंनो अर बरक फायतन बरक बंथानिबो जों कबंनार गो सिखला रंनि थानि बांना बांया तो जों ताबो जों साइमियाको खुमुलुं न बेस्ट खायसे जों सुरु खायना नाय माबा अरन हतिसे जों जेंलायनाय बां थातक तो मा दंगो अबश्य बांनाय बुबाग्रानि जे ग्रेटर त्रिपुरा लैंड न नासिगयो नंखना थांतानि खलायनाय लायगरा नायसे गेदेरिं गांकार दुकमाली जों गेदेरिं खलायनाय अरन हतिन सुरु खलायनाय आव अब सिलेक्ट बोलते बुरै रक न जोंनो दुइटा दाबा रिखा रोजांनायता दुइटा दाबा उरा ट्रेन तो रिजार्व न दुइटा दाबा जोंनो रिखा बुरै रक न अ दुइटा दाबावो जों बुसुक जन थांमाया जों नायलाय दं जों मान खांखै ताकारजल जंपुजल आइ बगुरि मानो जों बुरै रक खागोनां रक ते गुरुना मुसुंका हंगा गुरिसिनाय कलक खायनो हंगा जों गुरु मान जोतो चिनी ओ खुमुलुंनि गाना गिनी जे एरिया दंगो आ एरिया नि जोतो बुकुक संनो जे स्कुटी गनां ताय बाइक चालकना बकुरुं अमहाय बुरै रकनो आं कबकनाय ताय जे चालकना रोंया फानो जे सपोर्ट खलायनान मुचुंनाय फाय माननाय जोतो बुकुक संनो आं फायना बागै कबगो ओ चिनी स्कुटी एबा बाइक रैली नो सक्सेस खलायति सानानि बागै अंके अबनि लगे लगे जों चिनी मालखुंबो तंनाय अब मालखुंगबो जों तंनाय जिन जे थांनाय ताय जोतो स्कुटी एबा बाइक नि उक्लगते खरकसाकै तंनाय गा अबन बागै आं खाचंग
खाजोंगो जतनो फाइका हंका जों अपनो पार्टिसिपेट खालामनाय ताय अपनो सक्सेस खायति सायमाननाय हंका अपन बागे आं जत त्रिपुरानि जत बुरि रगनो तो कबकनाय न हंका जे फाइमाननाय फाइदि सेकांनि सालो फानो फाइ अरो तं फाइमानो ताय अपनि बागे हाचाल ओ आंकट खुमुलुंनि हाचालनि जे बुकुक सं फाइना मुचुंनाय रक जों बाय कन्टेक्ट खालामनो ब्रक फाइनानि पार्टिसिपेट खालामनानै मुचुं खाहनागाय हंकाय ताय जों आं कबकना मुचुंगो 18 तारिखनि फुं 9टानि बिसिंगो जतनो खुमुलुंगो फाइ गेदारिं फाइनानि हंकाय जों 9टा हंकाय जों 9:30 रंनि बिसिंगो जों स्टार्ट खालायनाय ताय खाजोंगो जतनो जों अब कायसा हिस्ट्रि नाय हंकाय जों जतनो खातुं लायजाक हंकाय जे जों कनसाल्ट खालायगा एबा कन्टेक्ट खालायगा ब्रक जतनो खातुं लाइन तंलायो अब कायसा हिस्ट्रि नाय हंकाय अपन बागे जतनो पार्टिसिपेट खालायना तो मुचुं लाइन तंगो अब पुइला याप्रि बुरि रकनि स्कुटी एबा बाइक रेली खालायमानि हंकाय अपन सक्सेस खालायति साना बागे आं हायनो हाय पाइखागो जत बुरि रकनो स्कुटी गोरों यांथुं फाइदि हंकाय स्कुटी गोरों रक बा स्कुटी गोनां रक हंकाय तो ताय ब्रकनो जत साय आं मामलायखाय ब्रकनो आं कबको ब्रक फाइदि बुबाग्रानि नाहारमुं चिनि ग्रेटर तिप्रा लेन्ड न जों सक्सेस खालायति साना बागे चिनि बुरि रक TWF नि अब कायसा दाफने जुदाखे याप्रि सेमा ओ याप्रि सेमा न सक्सेस खालायना बागे जों जत बुरि रकनो जत बुकुसनो कबको आ सालो 18 तारिख नि 9टानि बिसिंगो खुमुलुंनि दुगमालि हातिओ फाइ कुथुमनानि बागे